हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों जोंनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा नेगेटिभ रल एबा भिलेन रल फाव खालामनानै बयनिबो गोसोखौ समखिखांहोनो हानाय सासे मुंदांखा आर्टिस्ट बिथां नबदीप बरगयारीनि सोमोन्दै। जों बांसिनानो बिथांनि गुबै मुंखौ मिन्थिया। बिथांखौ जों सावथुनाव फाव खालामनाय गोसोम मुङै मिन्थियो आरो बांसिनानो गुबुन गुबुन सावथुनाव फाव खालामनाय मुंखौसो मिन्थियो। बिथांनि बर' सावथुनाव नेगेटिभ रल एबा भिलेन रलाव फाव खालामनाया नायगिरिफोरनि गोसोखौ सोमोनांहोयो आरो समखिखांहोयो। बिथाङा फाव खालामनाय मोन्नैसो मुंदांखा बर' सावथुनफोरा जादों फारियै मोगथांखोर हाजोनि सल', गोजा सिन्दुरनि आलि आरो मावजिनि आदब 2। बेनि अनगायैबो बिथाङा आरो गोबांथार बर' सावथुनावनो नेगेटिभ रल एबा भिलेन रलाव फाव खालामदोंमोन आरो बेबादिनो इयुनावबो बर' सावथुन मुलुगाव गावनि सोमोनांथाव आखुजों फाव खालामनानै जोंखौ एन्टारटेन खालामबाय थागोन होननानै मिजिंथिबाय। आरो बिथांनि फेसबुक पस्टनिफ्राय एबा फेसबुकआव हगारनाय सावगारिनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथांहा दा फेमिलि दंसै आरो बिथांहा सासे फिसालाबो दं। नोंथांमोनहा बिथांनि नेगेटिभ एबा भिलेन रलाव फाव खालामनाय बबे मोनसे सावथुनखौ बयनिख्रुइबो साबसिन मोनो आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आपडेटआ बेखिनिल'सैमोन। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो। बेबायदिनो आङो बर' सावथुन मुलुगजों लोब्बा थानाय बायदि रोखोमनि खौरांफोरखौनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो फोसावनानै होयो।